যতন ফাইমেন বাগে বেলেগে হামবাই তিনি নং রিংজামানি কারণকে তিনি সোশ্যাল মিডিয়া রিংজামানি কারণ কাংখাय নং যতন সাইমানো যে চিনি ত্রিपुराव রোমান স্ট্রিট নতি বেলেनो थेंमु चलि दङ जों गोबां टाइम चिनि टिभिएस बोर्ड होने चिनि प्रेसिडेन्ट जों मालायमानि यागुल बसनो सागबाय थागौ रिहमानि जे ताबुक जे टिभिएस बोर्ड को बर सब्जेक्ट दङनि आमनो रोमांस के बांग्लादेश दुईटा बानि सिमाने चिनि बो डिमान्ड आमनो दङनि जों कोनो केबनि एगेन्स्ट होया जों सामानि अमनो चुजेबल ऑप्शन खादिनि जे बांग्लादेश नाम जों बांग्लादेश ना जे इंग्लिश भाषा नाम जों रोमांस के भाषा हाइपानो ब आपुरो जों को इमान फानो बिनि आ हरनो ते दुई तीन दिन परे न ब माहिकाय बिनि को चेंज खाइसिका आबन बागै जों बबायदि थाङै मालायखा कामखौ सायमान बागै बिनि ताम स्टेप ना गानना हाया आमुखौ ब साकसाक गसि रहका ब अमते खालिया ब सुदु बांग्लादेश के मासिने आमनो जों वान सुदु चिनि जतन पिआइएस नि अल त्रिपुरा नि पिआइएस बो जों कक साता बरबाय कक साबै जों बंखानि कक सनाका बर जतन जों गोबां टाइम न सायमान जों लास्ट इयार आगुलिबो लामा कासु लायका स्ट्राइक लंनै तारपरे जों गभर्नर नि थानि ब मेमोरेन्डाम या परमानि बर सल्यूशन रिनाय हिनि सामानि आमो कोनो सल्यूशन नि याको ताक्स जरते आमनि बागै जों दिनै चिनि हाई लेवल कमिटि दङ चिनि जे त्रिपुरा मथानि अखरा कमिटि पेरेंट्स कमिटि रो बासुखा चिनि आपुरो एलओपि दङनि सीएम ईएम एमएलए एमडीसी सकम दङनि चिनि गोबां नेता अखरा दङनि आमनो जों जतन जगा अमनो कगना जाका जों फाइनाय 12 तारिखनि सिमि सारा त्रिपुराव चिनि जे हाईवे माने जे चिनि कुगनि स्टेट बे लिंक दङनि चिनि जत किसु लिंक दङनि जे रेलवे लामाराव जों बन खायसिनाय आमुबो जेसक जोंनि मान फाइनाव जों मायासा जेसक चिन्ति दसनि मान फाइनाव मायासा कारण बर बेलायनो चिनि बरंना हानोकिनो खायका चिनि जों जोंना दंनि फ्यूचर बे गेम थिं दङ आनबागैनो जों टीआईएस बुङै चिनि दिनै सिमि नंनो डिक्लेयर खारिका नंनि जाकिसु जाना नंनानि माने किसु बाइ कामफे नारो लादि जों गाबोन बागैनो 2 दिन टाइम दिका तामनि बागै हिनबा जे पुरो हाईवे रेलवे क्लोज जों थाङानो आजाराव चिनि साइमान जों चिनि थानि जाना माने दं चिनि आरो त्रिपुराव माने दं जतन खाबानि मान फायो जतन बन्दं थानाय बन्दं थाकांका पुरो जतन शर्टेज जोंनाय आउन बागै जतन हानिया वानसुगि मानोबा चिनि जाना माने नि बा नंगा माने दं चिनि शर्टेज नि बागै गोबां बर प्रॉब्लम फेस खायमानो आ प्रॉब्लम फेस ता खायतुम हिनो जों दिनै आरो प्रेस मिट खायै 2 दिन टाइम दिखा 2 दिन नि बिसिं जतन बायलायनार लायदि जतन खाटलायनार लायदि साइमिया बुकुर जाने उजाक्ति न जों दिनै आरो टीआईएस बुङै जों अल त्रिपुरा नि टीआईएस आरो दङ जों डिक्लेयर खायो जे जों फाइनाय 12 तारिख सिम मंडे आपन सिम जे चिनि मानथै मायासा सुदु 12 तारिख बागै सिम जे मानथै मायासा सिम रोड ब्लकेज ताबु चलि थांसै हाईवे तेरे थांनाय